खुलुमबाय आंनि मुङा प्रियंका बर'। आं दिनैसो फार्स्ट टाइम इउटुब चेनेल खुलिदो। दिनैनो भिडिअ आपल'ड होनो नागिरदों। भिडिअ माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा खालामबानो जाबाय। फार्स्ट टाइम नालाय इडिट खालामनायफोराबो बारा एसे मोजां जास्लाबाखै। नोंथांमोना सापर्ट खालामलांगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। मोजां जादोंबा मोजां जादों, गाज्रि जादोंबा गाज्रि जादों होननानै फोरमायहर। आरो जिमान हायो इमाननो शेयार खालामनानै हो।